थांलाय फैलाय नङा होमबा अ लाइट जोंहा अरुणाचलाव थाङो हासिब हायो मेवाइ लायो थास' लायो मैगं लायो बेजोंनो थांनांगौ जोंहा ओरै ककिलाजोंबो थांजाया बेजोंसो थाङो जों मेन लामाया बेनो ओरैनोथ' हलंगि दालाङाथ' उनथिंजाय बै मोनसेयाबो बायबाय बिदिबो जाखाला आरो बिदिबा जोंना गोजान जायोबा इथिं एसे दा मोननैबो बायोबा प्रब्लेमथ' जासिगोन बहुतनो थांलाय फैलाय बेफार खालामग्राफ्रा नों आं हाजिरा मावनानै जाग्राफ्राबो एसे खस्थ'